थैथां जुजिगोन हाया जोंनि थाखाय जोंनो नांगौ जों बिफां लाइफां गायबाय जों बेजोंनो संसार सोलिनानै फिसा फिसौ फोथांनानै जों जादों जों माब्लाबाबो जों हगारनो हाया नांगौबा जिउ जोबलांगोन जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोंनो बेखौ प्रमद बर'नि ब्लबेटखौ जोंनो नाङा गावनि न'आव बानायनानै लायोथो जोंनो नाङा बेखौ जोंनि जायगायाव जों सोआ जोंनो नांगौ हा जोंनो हा नांगौ गाव लाबोदों गावनि न'आव सोनानै लायथो बे खामानिखौहाय जोंनो नाङा जों थैथां जुजिगोन हाया जोंनि थाखाय जोंनो नांगौ जों बिफां लाइफां गायबाय जों बेजोंनो संसार सोलिनानै फिसा फिसौ फोथांनानै जों जादों जों माब्लाबाबो जों हगारनो हाया नांगौबा जिउ जोबलांगोन अब्लाबो जोङो बेखौ नाजागोन जों हगारनो हाया मालाबाबो जोंजों रायजो राजाया बेफोरजोंबो सोमोन्दो गैया जोङो सावरायलायाखै जों दिनै खबर मोनदों जों दिनै सिखा रुवा लानानै जों बेखौ दालालिखौ जोङो होखारहरदों गारिबाबो जों बुख्रेबनानै हरगौमोन जोङो दिनैनि दिनावहाय जों होखारहरजोब्बाय देवानिफोरखौहाय जों जेब्लाबो जों होनो हाया बे हाखौ आदानि कम्पानिया फैनो मोना जों गामि दरब्रै दरबानि सम्पति बियो जोंहाबो मावना जानांगौ जोंहा हा गैया रावहाबो न'आव बेजोंनो जों माबाबाबो खासाबाबो मावनानै जागोन हगारा दालालिबो फैबा जोङो बेखौ हरगोन दानाय जागोन कम्पानिखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ हा आरो जोंनो दिनै देवानिफ्रा जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों जोंनो बेखौ जोङो दालालिखौबो जोङो सोआ जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा